हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि हाजोआरि लाइफस्टाइल सबिना बर' यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबाय आङो दा लोगोनि फिसाजोनि ओंखाम दौनाय दङ बेयाव थांनो नागिरदों बेनिफ्राय आब' सासे थांगोन ओमफ्राय बाबाबो थांगोन नोंथांमोना मिथिखायो आंनि लोगो मनिसा जों थांबाय थायो जे दाख्लैबो हाबायाव लोगो मोनखांबाय आरो बिसोरना आलासि जाहैखांबाय आङो बेनिफ्राय फिसाजोआ 7 ना 8 मा जाबाय खोमा दिनै ओंखाम दौनाय दं आरो बेयावनो थांनो नागिरदों बेलासे जाबायानो दहायनो जोबबाय खोमा सानजौफुआवनो पुजा होखांबायदां बेनिफ्राय आङो दासो थांगोन थाङासो साननानै ओंखारबाय आङो थांनोबो बादोंमोन बेनिफ्राय आरो लिंहरबाय नालाय गाज्रि मोनगोन साननानै लिंहरबा आरो आङो थाङालासिनो थानो हाया गाज्रि मोनगोन सानो बेनिखायनो थांनो बाबाबो ओंखारथारबाय बेयावनो थांनो नागिरदों आङो दा आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायगोन होननानै आङो दा थांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोङो दा थांगासिनो ओंखारलांगासिनो गारि मोनाखै बाबा नोंथांमोनाथ' आंनि लोगो मनिसाखौ आंनि ब्लगाव नुखाबाय खेबनैयानो जों आंनि लोगो बे मनिसानावनो थांनो नागिरदों गिफ्ट बायनो फैदों जोङो माइनानि थाखाय नानि फिसानि थाखाय गिफ्ट लानोसै दखानाव गरसुगाव फैदों फै Không, cái nữa Gimana kosong? Kosong no, Atma. Atma. Kenapa itu tuh orang ngomong lah waktu itu pertama. Baik. Tiga besar, tahu dia di mana? Dan sudah deh apa? Dan sudah. Muốn phải bay ơi, bố, wow, cái này. Hai, namaste có đâu? Đây này, nó phi được rồi, Monisha là nào, để vì nó rồi. Đây, namaskar. Ono pohon nasi, aji karone aji ahisu. Tapos saya suami orang mana? Koribo lagi. Deh. Rasa jana nagi deng deng ada. Apa? Ketau. Goslow nangkan. Goslow nang sebaik. Jajak. Manusiaनो गैला जोबबाय बेलासिनानै फैदों ना जोङो ओमफ्राय ओंखाम जागासिनो बेनो आरो बे नानिनिनो ओंखाम दौनाय दंमोन लोमजादों एकदम देहायानो गाज्रिथार गाबगासिनोसो ना मबाइल नुनानै नै दासो सिरि थादों गाबगासिनो आङो न' सिङाव लानानै फैदों जि गरमखा मोदोमानो गाबगासिनो दिनै एकदमबारे गगा मोनदों मोदोमानो गरमथार दा बासटाबाथाय माबायाव लांनो नागिरदों मा होनो फार्मासियाव लांगोन खोमा बेबि डक्टरनाव टिकिलि ओंखाम जानोसै जोङो दा बयलार ना
लोगोफोर आङो दा न'आव मोनफैबाय दिनै आंना ब्लग बानायनायानो मोजां जायासै मा होनो जानला मोनला बानायनाय बायदि जाबाय मा होनो लोगोनि फिसाजोआबो लोमजादोंमोन ओमफ्राय आरो जोंबो बेलासे जानानै थांबाय खोमसि खोमसि जाजोबबाय मोजाङै नुवासै ओमफ्राय मोजाङै ब्लग बानायनायानो जायासै बेनिफ्राय लोगोजोंबो मोजाङै रायलायलायनाय जायासै भिडिअ लानाय जायासै आरो मानोना फिसाजोआ लोमजादों नालाय बेनिखायनो ओमफ्राय फिसाजोखौ बेबि डक्टरनाव लानानै थांदों मा होनो फार्मासियाव बेनिफ्राय फिसाजो लोमजानायाव आरो बोरै रायलायनो ना भिडिअ लाबाय थानोबो बोरैबा मोनो बेनिखायनो मोजाङै भिडिअ लानाय जायासै लोगोजोंबो मोजाङै रायलायलायनायखौ रायलायदों खिन्थु भिडिअ मोजाङै लानाय जायासै आरो बेनिखायनो दिनैनि भिडिअआ मोजां जायासै बारा नोंथांमोना गाज्रि दामोनसै माबाफोर आरो जुदि भुलफोर जाफ्लांबायदोंबा भिडिअआव माबाफोर रायलायनायफ्राव नोंथांमोना निमाहा खालामनानै होबानो जाबाय बिदिब्ला लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअआव दिनैनि थाखाय बाय बाय